जोङो दिनैसिम बे दालाङा एफा एफायै रायजो राजाफोरजों बानायजायै सोलिनानै दङ आरो बे लामाजोंनो जोङो गोबां हान्था मेला खालामनो गोनां जायो। बे लामाया जाहैबाय जोंनि निज्लागुरि टु सालबारि एम इ स्कुल दन्थक रडसिम बेयो दङ आरो बे लामाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। जे प्रमद बर'नि सारनिसिम आं मोनसे सोंथि सोंनो लुबैदों दि सारा बुंदोंमोन जे बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायनो, नाथाय गामि दरसेनि जि दालांखौनो बानायनो हायाबा माब्रै सुइजारलेण्ड जागोन? जोंनो प्रतिश्रुति होलांदोंमोन, समायखिरा लालांदोंमोन, जों सरकाराव फैयोबानो नोंथांमोननि दालांखौ जों बानायनानै होगोन, 3 मासनि गेजेरावनो जों बानायना होगोन होनलांदोंमोन। बेखौ लानानै जोंनि गामिनि सुबुंफ्रा भटखौ होदोंमोन, नाथाय दिनै 3 बोसोर जाबाय, मानो जायाखै बेखौ जों रायजोआ एसे सिन्था खालामदों। भिडिअ क्लिप्सखौथ' नुनो मोनबाय नोंथांमोना आरो बुजिबायबो। बुजियैनि प्रश्नआथ' फैया। बेयो मोनसे राजनितिक हान्जानि थुनजुलायनाय थुलायनाय खोथा नङा। रायजो राजाफोरनि दुखु मोननानै जाय प्रेजेन्टआवहाय इथिया जुने सरकार सलायासे এই সরকারের বিরুদ্ধে কথা কোয়া মানে মনত দুখ লাগি ফেলাই বহুত কথা তেখেতসকলে दाङि ধৰিছে। बेखौ दसे उनाव नोंथांमोना मोजाङै नोंथांमोनजों सावरायगोन। बिनि सिगां मोनसे आपडेट खिथानो लुबैयो। दिनै बिपिएफ राजखान्थि दोलोआहाय गामि गामि थांनानै बिसिडिसि थांनानै पलिं स्टेसन थांनानै मोनसे बुथ कमिटि दागासिनो दङ आरो बेवहाय रायजो राजाफोरनिफ्राय नों आं जेनेरेल पाब्लिकफोरनिफ्राय मा बिथांमोननि गोसोआव मा साननाय दं बेखौ जोङो माखासे बाइट लानाय नुनो मोनसिगोन नोंथांमोना फारि फारि। दा बेयो थांबाय दिनैनि सावरायनांगौ खोथाया। नोंथांमोनजों सावरायनांगौ खोथाया जाहैबाय जाय जे सिमांखौ लानानै दिनै बिटिआर सरकारा रायजोफोरनि सिगाङाव खोथा होबोबाय थादोंमोन, बेनि मोनसेल' दै only one part of that speech। बै स्पिचनि मोनसे फिसा बाहागो जे सुइजारलेण्ड। हेल' एभ्रिवान, once again वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायनो होननाय खोथा जाय माने सिमाङावबो जाथावा, जे बे रायजो राजाफ्रानो बेयाव दुखु मोननानै बुंदों जे दिनै दालां मोनसेखौनो दिनै थाम सोबलायलायनोसैबाबो बानायनो हाया। खोथा जेबो होनाखैबा आलदा खोथामोन, सुइजारलेण्डखौ बाद होबावदो, खोथाखौनो होथारनाय। এই দলং যে ভিডিও ক্লিপছত দেখা পাইছে আপোনালোকে, সেইটো এই দলংটো মানে प्रमद बर' ডাঙৰীয়া প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে আকৌ। এই দলংখনে এতিয়ালৈকে বনাব পৰা নাই आरो सुइजारलेण्डनि खोथाथ' बहुत दूरनि खोथा। बेयो जोबोद गोजाननि बाथ्रा सुइजारलेण्डआ। दिनै आङो बिथांमोननि सरकारनि सायाव फंनैसो खोथा बुंनो लुबैयो। मावनायाव रावहाबो बादा गैया। रायजोनि जौगानाय, रायजोनि प्रतिनिधिनि थाखायसो नोंथांमोना दिनै बे बिबानाव दं नालाय। दा बेखायनो रायजोनि खामानि मावनायाव फावसयनायखौ जोंबो रावबो गुबुन बेरेखा दोलोआबो लुबैया। बे राजनितिक हान्जा मावाखै होनलायलायनाया बेखौथ' बे आलदा खोथा, खिन्थु पाब्लिकनि नोजोराव नोंहाथ' हिर' जानांगोन, मावनानै दिन्थिनांगोन, पाब्लिकआ मोननाय जानांगोन। बेसो खोथाया। दिनै लागातार अर्थ बेबस्थानि सायाव गुबुना एटेक खालामबाय थायोब्ला आरो जों बेखौ सहायबाय थायोब्ला बेयो जानाय नङा। अर्थ बेबस्थायाबो जोंनि बिटिआरनिया थिग थानांगोन आरो पार्टिकुलारलि बर' रायजो राजाफ्राबो थिग सिस्टेम बादियै थिग नांगौ समाव जास्टिस मोननाय, रावबो जानला मोनला लामा सामा बुलाबायनो हायै, लांखारलाबायनो हायै जानांगोन। लोगोसे जायफोर सिमांखौ लानानै बिथांमोना बुंदोंमोन, बै सिमांफोरखौ बिथांमोना थाबैनो मावनांगोन। साख्रिनि खोथाखौथ' दिनैसिमबो होनो हाया, केस होनानै दोनदों CSP खौ होनबाय। दा बेफोरबादि
मोनसे बाहाना खोथाफोरखौ जों रायजो राजानो नाङा। जोंनो नांगौ डाइरेक्ट टु डाइरेक्ट साख्रिबा साख्रि होनो हायाबा हाया। दालांफोरखौ बानायनो हायोबा हायो हायाबा हाया। दा मोनसे खोथाखौ रुजुनाय फैदों पाब्लिकफोरनाव, बे गोदो 17 बोसोरानो जा 5 बोसोरानो जा जे BPFआ माब्रैहाय दालां लामा सामा CIT बायदिसिना बानायदोंमोन। दा बिथांमोनाबो खम आयु दंबाबो गभर्नमेन्टआ बेबादि लामा बेबादि मोनसे पजिटिभ वेखौ लालांनो हागोन ना हाया। दा बिथांमोननिखौ नकल कपि खालामनायखौ जे आइ डन्ट वान्ट, खिन्थु बिथांमोनाबो जे रायजोनि उन्नतिनि थाखाय माखासे हाबाफारिफोरखौ लानो हायो, थिग थाक जानो हायो। मानोथो बिसिथ' बुरजा दंबावो, माखासेफोरखौ मावखाजोब्बायना। जायफोर आद्रा थानाय दं बेखौ नोंनि समाव सफैब्ला नों मावनानै दिन्थिदो। नों मोजांबानो पाब्लिकनि मोजां, पाब्लिक मावोबानो नोंहाबो मोनबाय थायो बिबाना। दा बेल' रायजो राजाफ्रा मा सानदों बिदिखौ बारा गोबाव खालामला। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।